बेबायदिनो आखायनि ओंख्रि ओंखाम मोनजानानै एकदम बुजाबाय आरोना आङो बोसोरसेयाव बायसोनाफोर आंनि जबानब्लग इउटुब थामखौ फेनखौ सबारबावबाय सयमाजे फगारनाय महर लानसोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबोसेल' मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो लांदां फादाङैनो बरायदों नोंथांमोनखौ आरो थारैनो खावलाया फारसे बुदबदब जामारबाय आंना हागोमा रज'नाया ओमफ्राय ओरै दङ जोंहा बियानै फिसाजो ना जोंना मा नामलाय नोंना खिथालाय खुसि मुसाहारि आदा बाजैनि सिगां बक्सआवबो एसे देखायखाबाय आङो ओमफ्राय नैबे जोंहा खुसिनि समाव दुखुनि खोथा ओरैनो आंहा गोसो सिङाव एसे दुखु जानानै दंखायो बिनि सायाव आरो फिसाजोआ हराव जा मोदोम दुंबावबाय माने मा हजोंहाय बिफानि आमोलावहाय बिराद आइसक्रिम जागासिनो दङ थान्दा जुस थुस लोंगासिनो दङ ओमफ्राय नै आरो मैयाहाय बाजाराव इमान थाबायनाय आथिं आखाइ खुरखा मेंलुजोब्बाय खोमा बेस्रा मोनायाव जि मोदोम दुंगारगारबाय ओमफ्राय दिगदार खालामाखै उन्दुदों उन्दुनायालाय दा ओमफ्राय सोरांसे एसे सुग्लायहैफिनदों आरोना दा मुलि लायनोसै नैबे साब सेन्टाराबा मालाय बैसागोनि बन्द' ना मा खुलिबालाय बेहायबो पेरासिटामलफ्रा मोजां मोनोमोन आरोना खावलाय बुलब ओंखारसै सना आयै फिसा ओमफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना नै मालाय आइमोना थिं बेरा होसावथारदों नङाबा जोंनि आमोलाव जिबनावबो थिं बेराखौनो नुफेरबायामोन आङो जोंनाव आरोना बेराखौनो होआमोन बाबानि जादाफ्रा लान्दा फादाङैनो थायोमोन दा मालाय फंबाया बैसागोनि सिगांनो होजोबनानै दोन्दों मालाय नै आरो बायदि गोदान होनानै दोन्दों मालाय जिरायदो नोंबो आनै जिरायदो नों मा क्लासाव मोनलाय ओमफ्राय 3आव मोनबाय ना आदाया SSB नालाय ओमफ्राय आदा बाजैखौबो लाहैथ'यो आरोना बेना माने एसे लाथावथाव आरोना बिदि सिलाय लानानै अबेबा डिउटि होलाबायनाङा जायगायावनो थानो मोनो एसे गोबावहाय एसे डिउटिया मोजां ओंखायनो मालाय फेमिलिखौ लांथ'दों आरोना बिसोरो थांनाय बोसोर बैसागोआवनो थांनायमोन ओमफ्राय थांनाय बोसोर बैसागोआव थांनाया ओमफ्राय नै दा बैसागोआव बोसोरसेयावसो फुरा लोगो मोनबाय आरोना निहिराव थांथ' नाङा इयाव गोजौआवनो थाथ' निहिर रानाखै गाखोदो ओमफ्राय नै बेखौ नायथिंनानै फैदों आरोना न' गुदियावनो जोंना फोथार दंखायो नालाय सोरबा गोदान नायनायफ्रा मोनथिनाय नङाना नै बे जाबाय न' लामा सरकखौ बारबानो नै बे फोथार आरोना बे फोथारावनो ओरैबादि लांदां बैसागो गोग्गोम जागोन ना बेवहायनो बेखौनो गोसोखांनानै दिं होसोबोदों आरोना एबार बोथोराबो बुहुत मोजां थांनाय बोसोर नामायाव एसे अखा थखा लोगो मोनबावदोंसोमोन दाख्लै एसे अखानाया खिन्थु दैस्लुं एसे दं आरो दाबो नै बोथोरा बिराद मोजां सखा दा बेहायनो बुंफबजोबगोन आरोना मानसिफोराहाय ओमफ्राय आङो एसे देलाय मालायसो नोंथांमोनखौ उइस खालामनांगौमोन बैसागोनि सैत मासनि लास्टाव देलायबाबो जायो होननाय बायदि माने फुङावनो फैबाय नालाय आं बे लामायाव होमब्लाबो मोसौ थुखैनाय दिनै नोंथांमोनखौ आं हामलायनाय बावहरबाय आरोना आइमोनाबो लाव फान्थाव रेडि खालामगासिनो दङ थुखैसिगोन माने बिस्राबो आजिखालिथ' मोसौफ्रानो गैला मासे मानैल'सै गोदोसो गोग्गोममोन आरोना जोङो दैमासिम होलांलायोमोन बिबार फान्थाव लाव फान्थाव हालदै हाला सारै मोसौखौहाय एकदमबारे दैमासिम होलाङोमोन जोङो ओमफ्राय दैमानिफ्राय ओरै ओंखारख्लायलांबाय गोबोरखिखौ बाबामोना एसे फुला खालामबाय आगैमोना आदामोना बास जाबाय आरो दाथ' आरो मोसौआनो मानैल' दा बेखौनो थुखैनो बाबावगोनसो जानजाथसो आरोना लेडिजों लेडिखाय एकदम आन्डारस्टेन्डिं जाफबथारदों आरोना जि मोजां गेलेदों मैयाबो फैस्लाब मोनायाव जि मोजां गेलेबाय मेंनाय देहाखौ लानानैबाबो आरोना फैदो सोना फै थ' थांसै नामा न'आव आरो नोंनि स्कुला मा नाम मोनलाय केन्द्रिय बिद्यालय ना भपाल केन्द्रिय बिद्यालय भपाल देरागोन ए आं मिथिलाय लाङाहाय भपालाव थानायखाय भपालजों सानलाय लाङो केन्द्रिय बिद्यालय भेरागोन दे नोंनिफ्रायसो मिथिबाय आं मिथिलाय लाङा आनैया थांफेराखै नालाय बिजनियाव फैबाबो बियानै फिसाखौ आं नुबाय थायाना बिदा बिबाजैफोरखौ बोसोराव खनसेल'सो नुयो स्कुल हाबनाय नालाय फैबाय थानो हाया बिसोरबो ओंखायनो एसे नैबे ब्लगआव सोनानै दोनबाय आरोना आङो थ' थांसै साहा आरि लोंनोसै साहाखौनो लोङाखै सानाथ' एसे दैदेनबाय दैदेननायालाय थ' हालदै आरियालाय लावा सोरनि ओमफ्राय मालायनि खावसे लाबोलायनाय
Nani थुलसिखौ खानाङा सना ओरैफोर खानाङा ओमफ्राय बारा आजादिसो थागासिनो दङ मैया गानग्लिनाया दै सुनांगौ बेखौ पात्ता गैया आरोना आङो सोमहैग्रोनोसै आं जोंनियाव उन्दुदों सोनाफोर आइनि बिसिनायावसो आरोना ओमफ्राय आइजों नानिजोंहाय मा होनो नैहाय उन्दुबाय बिसोरो भगबान रायजो हकलयनि अबस्थाया सियारावसो बजाय आं दांदावबाथाय आं माने बुहुत खामानि आरोना आं दांनो बाबाय ओंखायनो मिन्थिथ'ला आं दांबा दाहाय दांसिगोन सोरनिखौ बिखिमोननिखौ आं गोरों रोंखानाय माथो होमबा ड्राइभार जानोसै आच्छा अ आं बायबा माने नों सालायनो हागोन आरोखि मा दुगायानो फानसि बारा गोजा मानसिफ्रा दे सानसेखौ दैदेनलायबाय दासिमबो माबायानो टेवलफ्रानो जेदि गैया थुनसै बाथौआव थुनांगौ ना माया थुनांगौ मोनसे बाबा जोङो सोरगोफुरिनिफ्राय रायजा हरगोनबो ओइ नियमफोरखौ खोमाजोब्बाय नोंसोर होननानै ओइ नियमफोरखौनो रोंला इसोरो साराबो मायाबो जुथा गाननानैखि मोसौ थुखैहैनो रेडि जायोलै मानसिया गोदान नियम मोसौआ ओमफ्राय मानोलै इखौनो थुखैहैनाय नङा दा सक सका फुना हो दसे उनाव दा मोसौआ जोंखांजोबनांगौ बियो केमेरायाव लाफिननाय जागोन ओइनो जाहोआसै जाहोनांगौब्रा एसे दाबो थुखैया सानानै दैदेनलायबाय आयौ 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 जिगाब थिगाब रेडि मोसौ मानैखौनो सानै सानै बिदा फंबाय आयौलै आयौ आयौ दे होनदो लाव जा फान्थाव जा होनदो बोसोर बोसोरै मोसौआ एरबाय था मोसौखौनो मानैल' लाखायोबा मा एरबावनो मोसौआ मिनिनानै थैयोलै बिसिनि मोसौ गैलालै जों गोदो सान्द्रिसे बेसेबां सारोमोन बावबाय नोङो जाम्बा गथ'आव मानसि गैलालै आं लाजिबायसो आं थांसै जि मानैल' मोसौखौनो मालाबो गैया बोरैबा गोजा मानसिफ्रानो ओमफ्राय नोंसोरो अबाय गेलेनो नागिरदों खुसिनि लोगोफ्रा नोंबो गेलेगोन मा आब'मोनजों गेले दे लोमजाबाय जों आलासि जाफैनाया दे थिगसे खारनांगौ दायो प्राइज लाखिनांगौ दे थानि आगैयालाय नोंसिना आगै न'आव नोंना इयो इना मा नाममोनलाय सोरनिमोनलाय बे नोङो आच्छा आच्छा सब फौजिनि फिसा गोजा गासिबो नोंना बाबायाथ' आर्मिमोन ना ओमफ्राय नोंनाथ' आर्मि ओमफ्य नोंना मामोनलाय बाबाया सिआरपि लागाव आरो खुसिया एसएसबि आरो नैबेना आइटिबिपि ओंखाम एसे जाहोनानै नै पेरासिटामल लानानै फैबाय आङो फैदो आइसो गारबायसो ओमफ्राय दहायनि नानि लोगो गथ'फ्रा नै न'फ्रा इथिं गोजा आरोना न'फ्रा खाथि खाथि नालाय ओंखायनो गेलेनो लोगो लाहैलायनाय बिब'खौ ओमफ्राय आन्दायनानै जोंहा एकदम बिब'खौ नांगौ खिनांगौ एबारना फैदो ओइ नै गथ'फ्रा फैहांबायानो खेला दुला जागोन आरो दा र' बिमाबो फैबावगोनसो एकदम गोगोम खेला दुला आरोना दुगैस्रां लोबस्रां आंहाबो खनसे स्राय ओंखारबाय सुनाफोर एसे नै एसेजाय खेला दुला सोलिगासिनो दङ नानि देहा सुगैखायनो बारा सान्थि मोनासै जोंहा एसे थेवबो मुलि सुलि जाहोनानै एसे उन्दुहोनानै आरोना फै एयाव नायनोसै फैदो आब'मोन खारनायखौ थाग थिग बिहामजोफोरनि खारनो लागियावसो आरोना र' दंबावो बैयाव होखोमावा मा जायो मेला दंबावो माथो फैदो दांखो दुंखो जिरायबाय थायो खारनो गोसोआव गुबुन मोननानै दङब्ला बिथांमोना जाहैबाय आइ मादैमोना मानो थाङासै हे माथो मानसिफ्रा सासे सानै साथाम साब्रै साबा र' दंबावो फैबावो खम जाबायना माखासेया अबा गय खाव दंबा साहा फुदुंदों नामा अबाव थांखो 1 2 3 होननाय लोगो लोगो खारनांगोन रेडि जाबायथ' 1 2 गराय बादि खारसो लागाव गराय बादि खारो बिथांमोना बाजै दे आंबो गेलेगौमोन ओमफ्राय नै जोंना जिबुना नों गाबाय ने आनै दाय मानसिफोरनि होनदाखौ बुगोन जों माने एफा खरा बुंनांगौ बियो गाबाय नानिया जोंना जेबो नङा आनै र' गाबाबो जेबो नङा बारा गैला
सासे सानै साथामल'सै दे फाइनाल आइ दादिमोना ओरै प्राइज होगिरिफोर ना दादि प्राइज होग्राफोर ना प्राइजआबो नगदसो जोंना एकदम दा इयाव जागोन आरो बेलासियाव लांदां बैसागो दायोनिखौ मोजां थिखांसै बेलासिनिखौ नोंखौबो दे ओइ दाउला सैलायनाय जागासिनो दङ थाला आंना फिसाफ्रा नै फैबायसो ओमफ्राय माने आइया सिथारालायनानै न'निफ्रायनो नुहुरो इहा नोंबो थांगासिनो बाजै फोथाराव ओइथिंनि मोदोमफ्रा होरो होननो लागासिनो दङ इसिं नुहुरखायोबा एबार हिन्जावसा गथ'फोरनि दाउला सौलायनाय फैयाखै ने ओमफ्राय आरो बिसोर बेनाबो खुनु खोथा गैया गालांजानायसो फैजायाखै दांखो दुंखो जागासिनो दङ बिबाजै आंना थांदो माने ओजाय थांदो ओंखाम जाहैनोसै जोंबो डाइरेक्ट फैनानै आं आदारावसो बहाय फैबाय आरोना ओमफ्राय आदारानो स्पेसियेलसो जोंना खुसिया बेसेबांबा बदख' दङमोन बायनानै दोनखानाय ओमफ्राय थालिर दावखाजों आलु ओंख्रि ओमफ्राय अमा रेजेक्टेड भाजाबावसो आरोना जानोसै माबे हे भगबान बिबाजैनि आखाइनि ओंख्रि ओंखाम मोनजानानै एकदम बुजाबाय आरोना आङो बोसोरसेयाव नै दासो खनसे मोनजाबाय बोसोरसे दासो मोनजादों नालाय एकदम बेबो खुसिया ओंख्रि गयबो जोम जाबाय ओमफ्राय ब्लगआथ' बिदिनो जाहैबाय आंना मोजां मथन देखायजोबनो हाया नैबे नानि आदाजों थाथ'नायावनो बाजै आं आइ हुलुस जाबाय आरोना बामनो मोदोमालाय सुग्लायबाय मोजां जाबाय ओंखायनो बिमायजोंबो एसे मोजां गेलेबाय आमायालाय आमाया ओंखाम जाहैबाय दे ओंखाम जाखांना आमायजों गेलेफिन दे ससिनाफोर आं दा ब्लगसखौ दोनथ'नोसै आरोना दा बेलासियाव आरो प्रग्राम दंबावो दाब दाब जायगानि मोसानाय बादायलायफैगोन मागोन फुरा मस्ति खालामनो ओमफ्राय बिमादै हालुरियाव फैगासिनो दङ आरो जायफोर आंनि बेखिनि ब्लगसखौनो फरायनाय दंबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच बाय बाय होनदो नोंबो आय सना